लाजोबखाबाय नै खुलुमबाय सै aku mati kecil jangan bermain bah stop tadi ai deh sini ni pelapet terang mencari ai deh mau dikulnya sampai dong खुलुमबाय आंनि फिन खनसेबाव गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायगोरना लाहरनाय थाबाय दिनैनि थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नायनानै मिथिखाबाय नोंथांमोना दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों थ' दिनैनि भिडिअआ चेलेन्ज भिडिअ जागोन आरोना दाउदै मेगि आब' आलासि फैदों जोंनाव ओंखायनो सानबाय आं लोगो थानायावनो चेलेन्ज भिडिअ लाबोनोसै होननानै थ' नायलांबाय था बिराद मिनियो फाग्लिया थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौ जोबजासे मोजां मोनदोंबा अननानै खनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना थ' नायलांबाय थादो दिनैनि जोंनि चेलेन्ज भिडिअखौ टाइमार आरि लागायलायला आरोना जोङो जायनो फार्स्ट जाखाङो बेनो विनार जागोन आरोना थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम पानिशमेन्ट दं आरोना लास्टावसो खोन्थागोन भिडिअखौ जोबजासिमल' थ' होमबा जों जानायखौ सेट खालामसै दै लोंनानै लागोनसै एसे जाबायना दैखौ एसे लोंसां जादों दे जादों आंनावसो बांसिन फैदोंदांहाय मेगिया नङाहाय फिसा गोनांफोर नालाय नै साइडआव फिसाफ्रा बेंनानै थाजोबखायो आरोना Suka jangan kau nang dong. Sini aja lagi. Ăn sendiri kan dong. Adik-adik gue saja dengar na, gue sadar. Beli apa nana bang namun tenuha. Oंखायनो साबा दाफा संसार जानांगौ जादों ना ओंखायनो ओदै नोंनाबो बारा मोजां नङा फाग्लि मोजांसिनानो गाज्रि नङा दावदै देनानै लायै खाफालखौ थिग खालामनानै लानांगौनो 좀 타라. 이거 잘라다가. berat besar na.
Pusaka, halwa. Udah sekian gila. Dạ băng, sao đây cái gì rồi thật trong rồi. Dạ mình. Bạn nó có thay được. Bam dulu betul. Ada baca lu baik gue sadar. Ma. Birat kostum zabayan na. Yan habay. Wala. Terus bay punishment goto ang je kono gesan kina. Ni kono mani khanangan punishment ato. Phai la bela suna phai. Sen bayan ha. Aja sabai, aku belum nanya dia besar tahu dia besar kuntung kan. Ang mitzkago ang dia thakagon manem bang zaneaw masterkan nalai. To punishment a जोंना. बेखौ ससेयाव थनांगोन. फार्स्टआव आखि जाग्रोनांगोन आरो ना मेकआप. ओमफ्राय बानलु थाइसे जायखिजाया थाइथाम दङ. बे थाइथाम दङ आरो ना. थाइथामाव जायखिजाया थाइसे जानांगोन ओमफ्राय बेखौ ससेयाव थनांगोन. बेखौ फार्स्टआव देलाय होगोनसै आङो. Apa jenis tengok dia tu, Pak? Riza. Musep. Mana tu? Ni, agi sana agi. Nah, anh đi đây đứng mà lại. Apa jenis dah mah? Anh phải đón này. Jangan hay ni. Mana pun bacin kau ni. Jangan hay ni ni. Punishment be jen nai ni. Ma ba jin đúng là. Balai đây nu đây ko. Đâu chứ. Giả đô. Ai thế? Ni ko sa. Ma ko jaga deh. Kanai saya uzang deh. Ni sosial ni susah थारनांगोन. जाथारनांगोन. जेनबाय नालाय पानिशमेन्टखौथ' लाखानांगोन नङा होमबा सोनाफोर? ल'ल' गोदै. लकेल. बाय बाजारनि नङा बांगालफोरनि नङा. संख्रि जाबा संख्रि. बामजायानो सरा बामजायानो. गथ' गोनां नालाय एकदम खेने-खेनेखा जोंना भिडिअ'आनो. सानैबो गथ' गोनां नालाय. फिसा गोनां नालाय. औ जेबो साननो नाङा आरोना सोनाफोर. फिसा गोनाङाथ' बिदिनो जाखायो. नोंथांमोननि खुसिनि थाखायसो लाबोदों आरोना बे भिडिअ'खौ. औ. माबायदि नुदों? मोजां. बेनि मोनसे जालौना.
दानब बायदिसिना बोरै मोननांसोनो सनाबा दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनै नेक्स्ट भिडिअखौ माबायदि मोनखो अननानै मोजां मोनदोंबा आरोना खनसे लाइक हरथार कमेन्ट खालाम मोजां मोनदोंबा दिनै भिडिअआ एसेनोसै